गोदै बिनाया नायसाय माबायदि बिदिनो गोदै जानो बिदों दाहो बाबा ना हमनो नागिरदों नै मुसारि खादों नायसाय मालायनि फुख्रियाव राजा गैया गैया ना हमनो फैनायफ्रा नायगोन आं थाफाबा बिउ फैयो जानो बुरिबाय नै बाङालि बिमाना जि खानाय गोमोन मोनबाय दानो बुरिबाय आरो सिख्लायावनो बुरि जानो गिनानै फुबाय लाखानाय बायदि जाया निउ इयाराव गाबोननो थासै गोमोन मोनजोबगोन ना गोसोम फुनथेना लाबानो जायोमोन फुननांगौमोन फैसा गैया होनबाबो माबायाहाय गोमोनाव नाङाना ओरैनो खस्थ'ल' जासिगोनहाय नोंसोरो हनाया मोना मायानो गाखोदोंना एबारहाय नाय बेसे जागोनथाय मानो बैखौ लाखो आदिलाय गायस'खा देरनो रोंला बियो सासे जालायसिगोन आजा देलाय नोंनि हाथाया लोगोफोर जोङो दायो नाखौ हमखांबाय आरो बेवहाय नाया 7था दङ 7थाजोंहाय 1.5 केजि जाबाय बेनिफ्राय ना फिसायाहाय 1 फवा जादों आरो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन